बावगारलांबाय नों। बै सना, नों आंखौ मानो गारनानै थांखो? नोंनि थाखायदि आं बेसेबां दुखु जादों, नों बेखौ मा बुजिनो? आं मा गोरोन्थि मावामोन नों आंखौ नेवसिलांनो? आं नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा जिउ। ना नोंहा सोरबा आंनिफ्राय समायनासिन जियेब मोनबाय? बेनिखायनो नों आंखौ थगायलांबाय। दे नोंसोरल' सुखु गोजोनै थादो। आं दुखुआव थासिगोन। सोर बुजिनो आंनि दुखुखौ? नोंहाथ' दा जोबोर खुसि ना? गोजोनबायना नों आंनि जिउजों? मोजां मोननायनि दान्दिसेनि फावथिना गेलेना मानोथो फैयामोन आंनि जिउआव दान्दिसेनि थाखाय? मा गोरोन्थिनि थाखाय बावगारलांखो नों आंखौ? गोदाव सोराव खालामलांबाय नों आंखौ। नोंहाथ' दा जोबोर खुसियाव दङना जिउ?